स्टुडियाम आरोना माने बेयावहाय दायो जानला मानला मानसिफोरखौ हाबनो होआ बेयावहायनो नो एन्ट्रि उइदाउट पारमिसन आङो थांबाय थानोसै बेफोरावहाय जोंहा सासे बे स्टुडियामखौ नेग्रा मानसि दङ आं बिनियाव बुंबाय माने बे सिङाव हाबनो थाखाय पारमिसन लाबाय आरोना बुंना होबाय आं थांनोसै नै सिङावहाय बिदि जाबाय आरोना दायो बिराद बरिया बनायखाबाय गेटआवहाय फुटबलनि मोनसे इमेज माबा बनायना होखाबाय नै बिथिंहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्टेचु दङ गिदिर आरोना लागातार माने 3 years नांबाय आरोना 3 yearsनि उनाव दिनै देग्लाय कमप्लिट जासिगोन आरो देग्लायनि सनावहाय बेयावहाय खेलखौ नुनो मोननो हागौ आरोना आं एसे डाउट खालामदों आरोना आं देखायनोसै नै जिरायग्राया जि बरिया बनायना होबाय माने बिराद क्लिन आरोना दायो गोदान हिसाबै माने जेनेका बानायनांगौ बानायगासिनो दङ नाथाय कमप्लिट खालामनो हायाखै आरोना दासिमबो आं नोंथांमोननो जेसेबां हायो देखायबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना उदालगुरिनि स्टेडियाम जेरावनोखि मोनसेल' बोसोरावहाय खेल पातियो बेनो जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म गल्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ बेयावनो होनाय जायो आरोना नै दा बेयावहाय कालार पेन्ट खालामगासिनो दङ आरोना नै बिराद मोजां माने कि मारिसे 14 अ बेफोराव कमप्लिट जायाखै माने जेसेबांनो कालार होगोन एसेबांनो मोजांखौ नुलांबाय थागोन जागासिनो दङ दायो ग्लासफोर फिटिं खालामनाया फुल कमप्लिट जाजोब्बाय भितरावहाय आं एसे हाबनानै देखायलांसै आरोना आं हाबलांनोसै गोदान स्टुडियामावहाय आरोना बरिया नांखादों बेयावहाय प्लेयारफोर फैनांगौ आरोना बिथिंनिफ्राय मोनसे साइडनिफ्राय फैगोन आरो मोनसे दोलोआ मोनसे साइडनिफ्राय फैगोन आरोना बिदिहाय आरो बेयावहाय बिराद मोजां मोनसे रुम बनायदों सिङावहाय आरोना आं थांबाय थानोसै नै जि मोजां नांखादो एकदम सलिड सिङावहाय बिराद गिदिर दै रायजोफोर फिसा नङा नै राव दंजोबो नै बानायगासिनो दङ होमबा बेयावहाय लेट्रिन बाथरुमफोरबो दङ आरोना नै आं सफैबाय बेक साइडआव आरोना दायो बेक साइड बे जाबाय नै प्लेयारफ्रा बिथिंहाय एन्ट्रि जागोन ग्राउन्डआवहाय मोजां नांखादों आरो बिराद बरिया जाखाबाय आरोना आं थांबाय थानोसै गोजौ फ्ल'राव आरोना आं गोजौ फ्ल'राव थांबाय थादों थारमाने एसे देखायबावनोसै जाहाथे नोंथांमोनाबो नुयो आरोना आरो बेयावहाय उनावहाय फैबोला टिकेट दाननांसिगोन रायजोफोर सफैबाय गोजौआवहाय दायो नायदो एसेबाब मोजां नांखादों बारफोरा ख्लो ख्लो आरोना बेवहाय जिरायनायनि मोनफा मोनफा साफा साफा जिरायनायनि केपासिटि आरोना खैजोन दोङो खैजोन जिरायनो हागोन बेखौ आङो मिथिनो हाला खिन्थु बुहुत मोजां बनायबाय बेबायदि मोनसे जुदि मोनसे मोनफा मोनफा डिस्ट्रिक्टआव गिदिर गिदिर स्टेडियामफोरखौ बानायलांबाय थाबोला एसे मोजां नाङो आरोना बोरै नांफैबाय दिनै फैनानै जाहाथे जायनो खेलाखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा मोजाङै जिरायनानै खेलखौ नायनो हायो बेखौनो मोनसे आसा आरो बयबो आरोना रायजोफोरा मोजां नांखादों आरोना नै जि बरियाखा अखाया खिन्थु सिगोन आरोना बेखिनियावबा अखाया सिगोन बेयावहाय सियारखौ होआसै बेयावहायनो जिरायनो हागोन आरोना बेफोराव जिरायनो हागोन नै बेनो जाबाय गेट आं गोजौनिफ्राय दोङो गेट नाहरदो आरो ओरैजायहाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि स्टेचुखौ मुसुखाखौ दोननाय जादों आं नोंथांमोननो देखायगासिनो दङ र' आरो बे ग्राउन्डआवहाय मा खामानि मावदों बेखौ एसे देखायनोसै आरोना डेक'रेसन खालामनाय जोबाखै दङ मानो होनबोला खेला जानायनि सिगांनो माने बिबार बावनाय हारिनाय एसे आलादा खामानि थायोना बेनि थाखाय माने एसे बनायना होदों आरो बिथिंहाय नै बिबार बावनायनि थाखाय फैगोन आलासिफोरा जाय फैनांगौ प्लेयारफोर गासैबो फैगोन जोंनि बर'नि फिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाया बेयावहाय दङ आरोना जै बर' हारिनि नै दायो आं नोंथांमोननो देखायनोसै बे ग्राउन्डआवहाय आरोना ग्राउन्डआवहाय मा सिस्टेमनि माबायदि
हाग्राखौ गायनाय जादों आं नोंथांमोननो देखायनोसै बे हाग्राखौ गायनायसो जादों रायजोफोर बुहुत गोजाननिफ्राय माने हाफोरखौ लाबोनानै खोग्रोबाय खोखांनायनि उनावहाय बे हाग्राखौ गायबाय आरोना दायो बे गायनायखौ जे मा खालामदों आं नोंथांमोन देखायगासिनो दङ आं थांगासिनो दङ बेयाव खामानि मावदों आरोना बिराद मोजां जाखादों समान जाखादों आरो বাইদেউসকল কোনটো জংগলটো উঠাই আছে এইটো জংগলটো এই ৰুৱা নহয় নেকি এইটো এইটো নিজে ওলাৱাটো মানে ওলাই ফালে পেলাই আছে আৰু না नैबे हाग्राखौ बुखुदों आरोना बिसोर नै एसे आलादा आरो बे हाग्राया आरोना बेखौ थाबोला माने फिला ग्राउन्डआ एसे मोजां जानाय नङा बेनिखायनो बिसोरो बेखौ एकदम माने फारसेथिंनिफ्रायनो फुलांगासिनो आरोना এইটো ঘাটু কি ঘাঁ বুলি কয় দাদা এইটো বাৰমুদা গ্ৰাছ বুলি কয় কি কয় বাৰমুদা গ্ৰাছ এইটো ঘাটু ক'ৰ পৰা অনা হৈছে এইটো আহিছে আপোনাৰ USA বাহ बे हाग्राखौ USA निफ्राय लाबोदों आरो बे हाग्राखौ मादों लाबोदों आं नोंथांमोननो सोंनोसै এইটো ঘাটু কিহেদি আনিছে এইটো ফ্লাইটত আহিছে আৰু না ফ্লাইটত আহিছে আৰু ইয়াতে মানে ৰোৱা হৈ গ'ল আৰু এইটো না এটা এইটো এই আচ যে আছে এইটো আচটো মানে হেৰাই যাব এইটো বন্ধ হৈ যাব না এইটো ৰোৱাটো কি মাহ হৈছে এইটো হ'ল আপোনাৰ নৱেম্বৰ ডিচেম্বৰ জানুৱাৰী ফেব্ৰুৱাৰী 4 মাহ 5 মাহ 4 বা নহ'লে 5 মাহ না এইটো ঘাঁহত কিবা এটা খাৰ চাৰ দিয়া হৈছে নেকি খাৰ দিব লাগে না বাৰ্মি কম্পোষ্ট লাগে হয় এইটো ঘাঁহৰ নামটো কি কৈছিলে বাৰমুদা গ্ৰাছ रायजोफोर आं नोंथांमोननो देखायबाय बे हाग्रानि मुङा जाबाय बारमुदा ग्रास बियो आरो USA आव जायो जोंनि लकेलाव नङा बे जायगाया फ्लाइटजों लाबोनानै एसेबां खरस खालामनानै माने बेखौ गायनाय जादों आरोना बेयावहाय 4-5 माह जाबाय बे हाग्राखौ गायनाया बेयाव हासारबो होनो गोनां जायो आरोना बेयो माने सलायगासिनो दङ बे हाग्रानि थाखाय जि मोजां नांखादों बा हाय रायजोफोर भिडिअखौ आं बेसेबां दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि